Kita bikin video. गाखोजेनबाय नै लोब गाखोदों माखासे थांदों आरो माखासे फैफिनगासिनो दङ नै नोंथांमोना नायनो हागोन दिनै 14 थारिख संक्रान्ति साननि नायदो मा होनो लोगोफोर ada orin dulu oh video थांगासिनो दङ जोङो ओरैनो फैगासिनो दं गोबां मानसि दङ नै एबा मन्दिर दं बयबो खुलुमगासिनो दं माने हाजोआव गाखोबाबो खुलुमनांगौ बांसिनानो खोन्थाबावगोन आं फारि फारिनो गासै गोबां गोजौ दंबावो नै थांथारनांगौआ गोजोनबाय थाबोदों आंना लोगोआ गोजौआवसो मोजां ना गाखोनो मोजां माबायदि मोनदों मेङाखैना फैदो ओखो माने अखा हानानै बिराद रिमोनला जादों जायगाया ओंखायनो एसे खस्थ' जादों ओरै फै नों थांदों दा आं हाजो गाखोगासिनो दङ दायो खोन्थागासिनो हाजो गाखोग्राफ्रा बुहुद खस्थ' नाङो आरो रिमोनलाथारना जायगाया अखानानै बुहुद रिमोनला जादों एखे खस्थ'थार गाखोलांबाय गोबांनो जासारा दासो स्टेप मोनसे गाखोनो हादों नै दंबावो आरोबाव नै थाखो मोनसे गाखांबाय आरो थाखो मोनसे दंबावो नै जुरिजेनबायानो थाखो मोनसेखौ बुहुद मानसिफोर फैदों नै नोंथांमोना फारि फारि फैखालांनो थांबाय थानो नाजालांगोन मोजाङै मोजाङै ओरै एसे लांदां ओंखारना था ओमफ्राय नुवाबाबो खोनाया अबे फाख्रिफान दं नामा आं मोनसे फाख्रिफान दं फैबा थांगौ फाख्रि बायनो आं गावजों ओरै गाखोबोदों ना अखाया
Tanggalay kami hirang. Nampak kan cuma di semata nang. Oh, dasar. Đang chơi. Kau kayak ni sah. Nhưng mà phải luôn, lăn đồng nữa. जोङो बावखुंग्रिनिफ्राय फैबाय फैनानै लामा बिरखायरि फैबाय जोङो गार' हिल्सजों माने गार'फोर जायगा बे गामिजों फैबाय जोङो बिराद साल बागान दङ ग्रोम ग्रोम बुंनो थाङोब्ला फ्राय बे ओनसोलाव साल बागानानो जोब होनजायो बिराद मोजां सिं सिं सायहा सान्दुं गोसायाव बिराद मोजां जागोन नोंथांमोना नायलांबाय था फारि फारि देखायलांगोन आङो गोबां साल बागानजों बुंफबना थानाय ओनसोलफोरखौ नुनो हागोन लामाया गाज्रिब्लाबो माने ट्राफिकनिफ्राय एसेबाबो रेहाय मोनदों जोङो गोसोबायदि एसे सोलायबोनो हादों जों बेजों गारि गंथाम फैदों दा माने बे लामाजों दिनैसो फार्स्ट टाइम होमब्लाबो जोङो नायनि लामाया मा सिस्टेम थाङो बबेजों दैदेनलाङो बे लामाखौ जों नायथारि माने जुजिनो होननासो फैखादों आरोना जों बबे लामाजों सहैयो बेखौ हरसेबाबो थांगोन जोङो टारगेटआ ओरैबायदिखा जोंना अब्लाबो माने उनफिननायाव गैया आरोना गार'फ्रा हाग्रा सिं सिं सिब्रु मैगं लायोनो गोबां सिब्रु मैगं लानानै फैबाय बिसोरो बाजाराव थांगोन बेबो माने क'क्राझार साब डिभिजननि सिङावनो गोलैयो बे एरिया नैबावबो नोंसोर मा होनो साहा बागान दङ फिसा माने गुवारानो नै गासिबो साहा बागान